Coba kamu sih nak. Hey guys, Khulumbai ni tamu kau ni kau mungkin Gwdan video buat ni kau ni thibai sedang ini video saya hibai jadi hayang dokona kan dan Bangalore dong orang tamu ada mix kaya so jadi hayang SS Street dah hai thibai insai dokona ni mari action kan bitang mana kau ni tamu mana ang jenis kan so nanti mana jadi yang video kau ni interested lah naik lah baik cara nama kan so di video video kau start khalamw say chalo video start खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा दाथ' IPL फुल सयिंआव दङ आरो ना ओमफ्राय बियो नोंथांमोननि फेभरेट टाइमावहाय नोंथांमोना बेटिं खालामनो थाखाय गेलेनो हागोन आरो लोगोसे आं आरो आंनि लोगोफोराबो बेयावहाय गोबां रां बाहायनानै दोनदों आरो ना आरो लोगोसे गोबां गुड निउसफोर दङ बेयावहाय आरो बे एप्लिकेशनखौहाय नोंथांमोना गावनि स्मार्टफनावनो इनस्टल खालामनानै लानो हागोन आरो ना हाय कितने टाइम में पहुंचेगी बस बस निकल रही हूँ बेबी रीचिंग इन 20 मिनट्स ये तेरे पीछे कार कौन सी है तेरी है क्या दैट्स अ BMW Z4 वाओ अरे तू भी जीत सकती है इस IPL फॉर अ बेट लेके आ रहा है एक इंटरेस्टिंग टूर्नामेंट और इसके लिए करना क्या होगा अरे ज्यादा कुछ नहीं बस फॉर अ बेट की ऐप पे साइन अप करो और अपनी बेट लगाओ ₹500 ऑन स्पोर्ट्स एंड 1000 ऑन कैसीनो डाउनलोड द फॉर अ बेट ऐप नाउ बे ब्राउजारा गुबुन ब्राउजारफोरनिख्रुइ साबसिन आरो नोंथांमोना बेयावहाय फुल इनफरमेशनखौहाय मोननो हागोन आरो ना नोंथांमोना जुदि रियेल प्लेयार इदि नागिरबाय थादोंबा बियो विन जानायावहाय हेल्प खालामगोन आरो नोंथांमोना विन जानोबा बेयावहाय फराबेटआ मोनसे बेस्ट चॉइस आरो ना आरो बेनि वर्थआ गुबुनफोरनिफ्राय बांसिन आरो ना ओमफ्राय लोगोसे आं बेसेबांखिनि फैसाखौ आङो बेयावहाय गारबाय बेखौ आङो मोनजोबफ्रामबाय आरो ना आरो बेखौहाय विथड्र खालामनायाबो गोबां इजि बेयावहाय नोंथांमोना GPay Paytm UPI बेफोरखौ इउज खालामनानै नोंथांमोना विथड्र खालामनो हागोन आरो ना गोबां इजिखा गोसोआव लाखि नोंथांमोना बेयावहाय बेसेबांखिनि फैसाखौ गारदों बेनिख्रुइ बांसिन ब'नासखौसो मोननो हागोन आरो बेयावहाय नोंथांमोना जेबो भेरिफिकेसन खालामालासिनो डाइरेक्ट नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हागोन आरो नोंथांमोनखौ मिथियो इदि बेयावहाय गुबुन साइडबो दङ आरो ना बेयावहाय नोंथांमोना 100 मिलियन आरो लोगोसे BMW आरो लोगोसे गोबां प्राइजेसफोर दङ बेयावहाय आरो बेयावहाय नोंथांमोना जइन जानोबा जास्ट डिप'जिटल' खालामनांगौ डिप'जिट जाबानो नोंथांमोना बेयावहाय जइन जानो हागोन बेयावहाय नोंथांमोना साक्सेस जागोन ना जाया बेयावहाय बेयो जेबो खोथा नङा नोंथांमोना ग्रेन्ड प्राइजखौल' लांनो हागोन आरो आङो बेयावहाय गोबां फैसा लागायखाबाय आरो ना ओमफ्राय आङो गावनो बेयावहाय फैसा लागायनानै गोबां सेटिसफाइड खा आरो आङो बेयावहाय फराबेटआवहाय गोबां देरहाबाय देरहायनायनि आङो नोंथांमोननो स्क्रिनावहाय दिन्थिनानै होगोन आरो ना आंनि विथड्र खालामनायफोरखौहाय स' आङो बे फराबेटनि लिंकखौहाय आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि होनानै दोनबाय नोंथांमोना थांनानै चेक खालामहैथां आरो आं दहाय लटारिनि खोथा बुंनाया बेयावहाय नोंथांमोना 100 मिलियन नङाबा BMW कार नोंथांमोना देरहानो हागोन आरो नोंथांमोना बेयावहाय 600% ब'नास मोननो हागोन नोंथांनि फार्स्ट 4 डिप'जिटआवहाय आरो बियो नोंथांनि विनिं चान्सखौहाय बारायगोन आरो बियो नोंथांनि रेंकफोरखौबो गोजौआव लांगोन आरो ना सुपार फास्टखौ देरहानो थाखाय देलायखांबाय आङो नै दख'ना गानखांबाय ओमफ्राय दायो जोङो एसे बेरायहैनोसै आरो बयनिसिमबो गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय खानाय हेबबाय सानायबो दिनै जोङो बिराद गरमथारना नै सान्दुङा जोङो सानफ्रोमबो केब लानानै थांबाय थायो नालाय ओमफ्राय दिनैहाय जोङो अट'जों थांसै आरोना ओरैबायदि गरम ओमफ्राय बिसोर होनदों आरो अट'जों थांबा बांसिन बार नाङो बांसिन मोजांसिन फ्रेशसिन नाङो आरो ओंखायनो जों दायो अट'जोंनो थांनो नागिरबाय दिनै जोङो माने जों गाबोननो थांगासिगोन नालाय बेनि थाखायनो जोङो दिनै सानसे हरसे उन्दुला आरोना फेसा मेगन बायसा जानानै थानोसै नेबाय थानोसै नालाय गेमस्रिया बेसेबा गिदिर थफ्ला लाना फैनानै आंखौ हाया हाया थाबायदों ओइ नोंनिबो दङ आंनि नङा इन्डियानि
साउथ फिल्मनि एक्टरनि मेथाइआव गाननाय गोजासो बोरैबा रायज्लायनो रोङोलै मालाय इसां बोसोर थानानै डेन्जार मालाय गोरोंथार आंखौबो फोरोंनानै हरदों मिथिबाय नोङो दे मा होननांगौ मा खबर होननायखौ मा होनो एन समाचारा हा एन समाचारा एन समाचारा एन समाचारा बेयाव दा जरा जरा नुसिगोन नामा नेगासिनो जों दायो दाबो सफैयाखै थान्दा आराम बार सिउ सिउ खोलो खोलो जि मोजाङै पार्कआवहाय जों दायो मोनफैबाय गबन पार्कआवहाय ओमफ्राय बाजैया एबार फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम ना बिदिब्लाथ' आंबो फार्स्ट टाइम ओमफ्राय नैबे सासेया जोंना सेकेन्ड टाइम फार्स्टआव सोरजों फैनाय दाल में कुछ काला है पूरा दाली काला है नंमारगौ मोजांथार आरोना थान्दा दा बिफां सायख्लुम आरामथार ना बाजै इल्ला इल्ला एन समाचार ना एन समाचार जोङो दिनैनि फानि खोथायानो जाहैबाय साउथ इन्डियायाव दंफैयो जिहेतु साउथ फिल्मनि एक्टर मेथाइनि दख'नाखौनो गानबोबाय आरोना जोङो बे मोननैखौनो गाननानै ओमफ्राय बाजैनाल' आलादा जाबाय बाजैया एक्ट्रेस नालाय जों पान्दा साइडआव थाग्रा आयौ बाजैखौ गेजेरावसो दोननांसिगोन मिस्टेक जादों र' गाइस दा उनावहाय नोंथांमोननो दिन्थिगोन जोंहा बाजै एक्ट्रेसनि थाबायनाय जों पान्दा आरोना साइडआव थागोन जोङो ओमफ्राय बाजैखौ थाबायनानै दिन्थिगोन थेंक इउ दख'ना गानबा बोरै बाख्नाय जायो लाबोदो मेहेर मोना दै लानानै फैगासिनो मा लाबोखो जोंनो दै दामनि लाबोदों जों बेसे दामनि दखानखौथ' नागिरना मोनासै ओमफ्राय बेहाबो गेटआव दं होननानै मिथिला दखानाव हाबनासो बायबावो दखान फिसा फिसा दङथ' बेखौ मिथियाना जों बिसिम मोनाखैमोन बेसे लाजाखो हा 145 नायदोंमोन जों उफाय गैयाबा ओमफ्राय नैखौ लाबोबाय आरो बेलाय 40 थाखा ना माल'सो 60 हेल' सायहासोथ' एखे जाबाय दा फैदो फैबाय हिर'इना जोंना हिर'इना दिनैनि हिर'इना बेलेग बेलेग पान्दा ओमफ्राय मोजाङानो जायगायालाय एकदमबारे आरामसे जनानै लानो हानाय आरोना
गासैबो मालायावहाय नै लाइनल' मारिनो फैदोलै लावदुमखौसो गोसोखांबाय आं लावदुमखौसो गोसोआव खांबाय आं होनदो आसि मोजां मोनदों नोंखौलाय सुन्दुरि जों एबार बेलेग माबायाव थांसै बेलेग लकेसनाव पुरा ओरैबायदि मोजां जायगा मा जायगामोनलाय स्कट हा मा इस्कन टेम्पोल स्कन टेम्पोल बेयावहाय नुफैबाय स्कन टेम्पोल दुनियायाव रावबो सिंगोलानो गैला खोमा बेयावहाय गासैबो मिंगोल आंलाय होय सियर साबा दोङैनिया साबा हराव हरसे रायलायबाय थायो जानोबो थिग गैया नङा मिउजिक भिडिअखौ नायबायना नायाखैब्ला थाबैनो नायहैबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर साउथ फिल्मनि एक्टर मिउजिक भिडिअखौ 1M भिउज खालामनायनि थाखाय सप्तासेयावनो वाव माने बे आंनि फार्स्ट टाइम आरोना सप्तासेयावनो 1M भिउज जानाया 1M भिउ जानायनि पार्टि होलायबावगोन जाहैदों दा मोनजासिगोन औ दिनै दोगो माबा जागोन चिकेन बे गिदिर गिदिर चिकेना गोथाव नङाब्रा चिकेन गिदिर गिदिर 1M जानायनि नों पार्टि होगोन होनखादोंना बेखौ जों दिनै जासिगोन दे जागोन दे चिकेन नोंखौल' आन्था जाहोगोन आं रावखौ जागोन आंलाय बुखारखो आंखौ सैखाथारा जेरावबो मालायखौबा बेसारा ओमफ्राय आंखौथ' नों आंनि गोसो गोरबो बिख्लो सिङाव आमायथु सिङावसो दोङो आङो बिनि माबायावसो दङब्रा बिबुआवसो फुङाव खिबाय बिदि नङालै नों फुङाव खिबाय थांबायब्रा नों आंनि दावदै रुनायनि गोमोआ बिसोर बेखौ बांसिनानो जायाना आं जायोना दायो जों इथिं बेरायहैग्रोनोसै बिनिफ्राय माबा साउथनि माबा एक्ट्रिस नालाय साउथनि एक्ट्रिस साउथ जागा दोंबाथाय फैनायला जि जेवजाल'हा खायो आंहा बाजै जि मुगैयो ओमफ्राय बिथिं बाजैया आं थाबायग्रोनायखायसो थाबायबायना नोंसोरो नङाबा दा बेयाव 10 घन्टासो लागोन मोनसे जायगायावनो ओइ नोङो दानो बिदि बुरै जाबाथ' बिराद देन्जार जागोनलै फिसाला थानानै बिहामजो बिजामादै मोनबा बिजामादैबो अनसिनब्रा अनोसोरा बिजामादैखौ अनसिगोन नङाब्रा इयो अनगोनबो गासिखौबो अनो रायोब्रा बेयावनिफ्राय जों नोंसो दंगोन बेखौ Mele. मोजां नुबाय दा जोंलों जेगे जोंलों दे खालामदो बेखौ एसे क्लिक खालामलाय मोजां ओंखारबाय आं मति नामा आंहा Hello, hello, video ko niya na baby. Dia tahu narahin kamu dia katanya. मान के Dari huin na gitu loh, tahu narahin kamu dia katanya juga kamu. ईश्वर मालिक सामान चुलाय Ma? Ada size dress kan apa kak? आयो Ang pulang ngapain ya ada karena ngapain namanya? Deh, video kan lagi dah. 1 million sampai? Dan sama kon hot deh sana? वन बिलियन जाबा खोन्थाखाना पार्टि होनांगोन ना नोङो Deh, खालामदो दे नै खथ' मोजां नुदों होननाय बा आं ओरैनोसो ट्रायल खालामदों होननानै ब्रा मोजां खालामलाय जाबाय 2000 नांसिगोन बेनिफ्राय दायो जों थांनोसै रिल्स बानायखांबाय आरोना ओमफ्राय दख'ना गानबा बिराद नायो मानसिफ्रा फैदों दिन्थिगोन आं बोरै नायो गोलावसिन नामा
Aku bằng ai rồi. Bây giờ muốn ăn lên mày. Đồng là lúc ra gì đi chỉ đầu bư mang là gì. Cái này dòng này lộ. चलते हैं रूम पे घर में जाएगा घर में जाके हम लोग फिर से ड्रेस चेंज करने के बाद ड्रेस चेंज करेंगे फिर उसके बाद हम लोग ये है स्टोन कुछ जगह का नाम भूल गया हम लोग वहाँ पे जा रहे हैं वहीं पे जा रहे हैं Ini kawan apa dia bro? Ang maan naman. बेंगलराव थानायावनो 1 मिलियन जायाबा बेंगलर फैलानो दाथ' गाबोन थांसिगोन दिनैनो जाबाय फैफिन Wow. Guys, ang mar happy ang party hoगोन दे सिन्था खालामनाङा mar happy आङो दिनैयो ओमफ्राय thank you so much बयनिसिमबो एसेबां अननाय होनायनि थाखाय 1 weekआव first time आंना भिडिअआ मिलियन views जाफेरदों आरोना ओरैनोथ' almost 1 month आनो नांगौ जायो 2 weeks फोरनि गेजेराव जायोमोन आरो but for the first time माने 1M views within 7 days I'm so happy Insufficient storage. Sure 그래. 다른 데 잠깐. 수다 뭐야 나. Ấy saya asli bro. Ôi, dài à Ly. Mana? Sadungun. Mày nâng đau nói chi đi phải đấy. Đi bắt rất xiên đây. Result sa ginawa. Iba sabay. Kami lang siya.
Terus kan sini. Oh, ini